গাহৰি মাংস ধোৱা চৰ্বি নাহে ব্লুটুথ প্ৰিণ্টাৰ চা গাহৰি মাংস চুবাই খাব পাৰিব চৰ্বিৰে তেলে কি বুঢ়ী মানুহে কি বুজায় 29 তাৰিখে এপ্লাই খালামनो मोनो অন কৰিছে त्यसको पछाडि एक्स्ट्रा चार्जर दिसे दे दाइ बेखौनो खेव दं आगोथ आहा नासिले এনেকে बुदो के भन्छ दाइ चार्जर मोनफादों खालि हिँड्नु बनाइछ दानि नायलांदो नै आं मा मा बुस्थुखौ बाहायो दखानाव डिभाइस जाहैबाय डिभाइस स्विप मेसिन नैबे खिथुआव एटिएमखौ सोनांगौ नैबे ब्लुटुथ प्रिन्टारसो कैनन प्रिंटर्स लैपटॉप पासपोर्ट फट' स्केपआव बानायो इजिथार लोगोफोर बेयाव बानायोब्ला बेबायदि आरो क्रप्स खालामदो खालामनानै साइजआव मिलायनानै प्रिन्ट आउट खालामबानो जाबाय दानिया नायदिनि नैबेजोंनो आङो फैसा उइथड्र आरो ट्रेन्सफार खालामो नायदो नै एटिएम सोबाय पासपोर्ट बिबाय नै पासपोर्ट बिबाय पासपोर्ट सोबाय जाबाय नैबे प्रिन्ट नुदोंना प्रिन्टआव ब्लुटुथआव थुब्लानो ब्लुटुथआव थुबाय कानेक्ट सेलेक्ट खालामबाय नायनाय थांबाय प्रिन्टआव थुनाय लोगो लोगो ओरैजाय नैथिं कानेक्ट जाहैबाय फाइनाली रिसिप्टआ ओंखारहैबाय बेहाय बेलेन्स इनक्वायरि खालामदोंमोन नै 4392 बेलेन्सखौ देखायबाय अके फट' स्केपआव बोरै नायदो नै फट' बनायनो फट' स्केपआव आं फट'खौ बानायो खनायाव फट' स्केपखौ इनस्टल खालामना लागोन आङो डाउनलड खालामना लानांगौ अपेन खालामबाय केमेरायाव थांबाय अपेन फट' मोनसे लाबाय क्रप्स खालामनानै लानांगौ बेखौ क्रप्स बानायना लाग्रोनांगोन नांगौ बायदि जखा हिसाबै क्रप्स खालामबाय नै खनायाव सेभ खालामबाय सेभ बेनि उनाव बेखौ ज' बनायदो प्रिन्ट अप्सनाव थुबाय थुखांनायनि उनाव बेहाय साइजखौ मिलायना लानो हायो प्रिन्ट सेटआप नैबे सेलेक्ट खालामदो मा मडेल प्रिन्टारसो हरगोन आं 3020 आव हरगासिनो दं बे सेलेक्ट खालामबाय प्रपार्टिसआव क्लिक खालामबाय प्लेन पेपारावबा बियो
फट' पेपार जानाय नङा ओंखायनो प्लेन पेपाराव क्लिक खालामबाय दानिया फट' पेपार्स नैथिं आगदाथिं दङ फट' पेपार प्लास गेलाक्सि 2 बेखौ क्लिक खालामबाय नैखौ हायाव होबाय बेनि उनाव नैखौ सेलेक्ट खालामनानै लाबाय मा साइजआव 4/6 दा अके फट'खौ होबाय Ctrl C B गांबेसे नांगौ बेखौ बियाव थुबानो जाबाय प्रिन्टआव होदो नैबे थुनानै होबानो थांबाय अके